हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, जों बयबो मोनथिखानाय बर'नि आगोमा फंबाय नबजित नार्जारी बिथाङा बे बोसोरनिनो जि लिटिल मास्टारनि सीजन 5 आव टप 10 आव जायगा मोननानै सेकेंड राउन्डनि फाइनाल भट जालांबाय। बिथांखौ जों रायजोफ्रानो गोबां भटबो हरखांबाय, नाथाय रिजाल्टखौ मोनथ'नाय जायाखैमोन। गोबां रायजो राजाफ्रानो बिथांनि फाइनाल रिजाल्टखौ नेनानै दं आरो हांखुर जानानै दं। बे समावनो बावैसो बिथां नबजित नार्जारीनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे मेसेजाव फोरमायहरनाय बादिब्ला गावजों लोगोसे बादायारिफोरनि मादाव बिथां नबजित नार्जारीयानो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहासार जानो हाबाय होननानै खिन्था हरदों। नाथाय बेवहाय साननो गोनां बाथ्राया बेबोदि बिथाङा डेटखौ 21 आरो 22 मेनिखौसो होदों। मानोना फार्स्ट राउन्डनिखौसो होनाय जादों डेटखौ। बिथाङा 28 आरो 29सो होनांगौमोन, अब्लासो फाइनालनिखौ सानथारगौमोन। नाथाय बेवहाय आरो जों बेखौनो साननानैबो लाथावथावदि मानोना बिथाङा थांनाय सप्तानि भट रिजाल्टखौ सिगांनो अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्टआव फोरमायहरखादोंमोन आरो बिथांनि बिमायाबो मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरखादोंमोन। बेनि गेजेरजों जों मोनथिनो मोनोदि बिथाङा सेकेंड राउन्डनि भटखौबो देरहानो हाबाय आरो बिथाङा डेटखौ बोरैबाफोर गोरोन्थि लिरफ्लांनोबो हागौ। नाथाय जों जेबो गोनो गोथो सानालासै बिथांनि भट रिजाल्टखौ फाइनालाव देरहाबाय होननानै साननो हानाय जाबाय।